बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं दिनैनि जे बड'लेण्ड इंखं रादाब बिलाइ बेखौ नोंथांमोननो फरायथिनानै खोन्थानो लादों। दुखुनि बाथ्रा दिनै जोबोद अखा हानायनि थाखाय पेपारा दाबो जोंनि आखायाव गोग्लैयाखै। बेखायनो आङो सानसेयारि बड'लेण्ड इंखं आरो आसाम ट्रिब्युननि मोननैसो रादाब फरायनानै खोनासंहोनो थागथियारि जादों। गिबियावनो सानसेयारि बड'लेण्ड इंखंनि बे रादाब जे बड'लेण्ड सेक्रेटारियेटआव बड'लेण्ड सोरखारनि इसि जथुमनि थांखि इसि एक्जिकिउटिभ कमिटि दा बे मैया थांखि लादों दा क'क्राझार जिल्लानि दतमायाव सैनिक स्कुल गायसनगोन। क'क्राझार जिल्लानि दतमायाव सैनिक स्कुल गायसनगोन। बेयो जोबोर मोजां रादाब। मानो होनोब्ला बे जोंनि खाथियाव गवालपारायावल' सैनिक स्कुल दङ आरो जोंनि बिमा बिफा आरो फरायसाफोरा बिनि जे गोनांथि बेखौ मिथियैनि थाखाय दा जोंनि हारिनिफ्राय बेफोराव फरायनाया जोबोर खमथार। आगोलाव फरायदोंमोनबाबो दा आरो खमायसिनलांदों, जायनि थाखाय आर्मिफोराव जोंनि बर' मानसिफोर दङब्लाबो गिदिर अफिसार गैया। जे सैनिक स्कुलफोराव फरायनाय फरायसाफोरा गिदिर अफिसार जानो हायो। बिनि उनाव फैबाय जे बीर शहीद मेजर दुर्गा मल्लानि मुङाव थै दान होनाय मावबादा खुंदों। बीर शहीद मेजर दुर्गा मल्लानि मुङाव थै दान होनाय ब्लाड होनाय बे हाबाफारिखौ मावफुंदों मैया। बेनिफ्राय राफोद खन्थाइगिरि बनजार गोरा ब्रह्मआ हादोरारि खन्थाइगिरि बान्था मोननो हादों। बे मोजां रादाब जोंनि खन्थाइगिरि लिरगिरिफोरनि थाखाय, जर'खायै लाइमोनफोरनि थाखाय। जे बनजार गोरा ब्रह्म, आं बे रादाबखौ फरायनि ENN बिजनि आगष्ट 25 हादोर नाङारि थुनलाइ गौथुम आरो गुजरात साहित्य एकाडेमिनि जथायै बानजायनायाव बर'नि राफोद खन्थाइगिरि बनजार गोरा ब्रह्मआ हादोर नाङारि खन्थाइगिरि बान्था आवथायनो हादों। मख'नो गोनांदि आसामनि गासै सा 16 खन्थाइगिरिया बे बान्थाखौ आवथायनो हादों। बैसोर खन्थाइगिरिनि मुङा फारियै बनजार गोरा ब्रह्म, मालती बरठाकुर, मौसुमी कलिता, दिलीप सिंह, विपुल चंद्र कलिता, नितुस्मिता शइकिया, शाहीन अख्तर, शाहजाहान आली आहमेद, राजू फैयांग, सीमांत गोस्वामी, दीपिका सिंह, साबिना आलिया, प्रियलक्ष्मी गगৈ, जन बरा आरो सुमि कपाहेरा। नोंथांमोना बे रादाब बिलाइखौ बुथुमनानै फरायोब्ला नायोब्ला बे बान्था मोनगिरिफोरखौ मिथिगोन आरो जे जोंनि हारिनिफ्राय बनजार गोरा ब्रह्मआ मोननो हानाया जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। जे जायखौ इंराजियाव बियो माने प्राइड होनो, बे जोंनि प्राइड। बिनि उनाव जाबाय मा, राङापारायाव हाग्रानि मैदेरफोरा सासेखौ गाग्लिनानै फोथैदों। राङापारायावबो हाग्रानि मैदेरनि अयथासार जायो। दा मैया सासेखौ गाग्लि बुथारथारदों। बेनिफ्राय जाबाय मा, रांखान्थियाव लोरबां आइजोफोरा लानाय माइक्र' फाइनेन्सनि दाहारखौ रेहाय होगोन। आसाम सोरखारनि एबा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जोंनि गिबि मन्त्रि बिथांनि जि थांखि, बे थांखि आरो साननाया सोलायबाय। दा गासैनोबो रेहाय होनोसै माइक्र' फाइनेन्सनि रां दाहारखौ। रांखान्थियाव लोरबां आइजोफोरा लानाय माइक्र' फाइनेन्सनि दाहारखौ रेहाय होगोन।
बैफोर मोना वान टू अल मोना धोनि मानसिफोराबो लादों बिसोर खिन्थु मोननाय नङा साख्रियाबो लादों खायदा खालामनानै बिसोर मोननाय नङा जायफ्रा लोरबां रांखान्थियाव बिसोरसो मोनगोन बेनि उनाव फैबाय जे 25 आगस्ट अदेबानि बुधबारनिफ्राय सोलोंथाइ फसंथान खुलिफिनबाय त्रिपुरा सरकारा बे त्रिपुरा सरकारनि मोनसे आगान त्रिपुरानि रादाब जे जोंना होनदों 1 सेप्तेम्बरनिफ्राय खुलिगोन नाथाय त्रिपुरा सरकार 25 आगस्तनिफ्रायनो खुलिबाय माने मैयानिफ्रायनो खुलिबाय बेनिफ्राय 5,000 रांनि थाखायनो नगावआव सिखाजों सासे सुबुंखौ दानदों मा होनबावनो दाखालि सानै सिख्लाखौ धेमाजियाव दानबाय सासेया थैबाय आरो सासेया दा माने थैनायजों जुजिगासिनो दङ मा इसेबां गाज्रि बिनिफ्राय रंजुलियाव ड्राग्स फालांगिरि पुलिसनि गुलियाव जोखोम रंजुलियाव ड्राग्स फालांगिरि जों पुलिसा गावलायदों आरो बेहाय बे ड्राग्स फालांगिरिया जखम जादों गाज्रि बेनिफ्राय भारतीयफोरनि थाखाय ब्रिटेनाव थांनानै सोलोंथाइ लाहैनाया गोब्राब बे आरो गुबुन रोखोमनि रादाब जालायबाय आगोलावथ' बेनो गोरलैमोन इंलेन्डआवनो गोबां मानसिया थांनानै फरायहैयोमोन दा बेहाय होनदों मा जे सोलोंथाइ लाहैनाया गोब्राब ब्रिटेनाव थांनानै सोलोंथाइ लाहैनाया गोब्राब मानि थाखाय आं फरायनाय रादाबखौ एसे ENN लन्डन आगस्ट 25 ब्रिटेना गुबुनारि हादोरनि नेमखान्थियाव ओरैबायदि सोलायदों दि जायजों भारतीयफोरनि थाखा बेवहाय थांनानै साख्रि मावनाया गोरलै जागोन ब्रिटिश सरकारा गुबुनारि हादोरनि नेमखान्थियाव सोलाय-सोल' खालामनाय बिथांखिखौ शुक्रबाराव संसदआव दैखांदों बेवहाय भारत बादि हादोरनि गोजौ थाखोनि साख्रि मावनायनि थाखाय भिसा खथानि नेमखान्थिखौ नायसंनाया दंफादेरो गुबुनारि हादोरनि नेमखान्थियाव सालायनायजों ब्रिटेननि ड्राग उद्योगखौ बेवहाय सिबिथाय होनो थाखाय भारतनि बादि हादोरफोरनि खामानि मावग्राखौ लाबोनाया गोरलै जागोन बेजों भारतीय फोरमायथि टेक्न'लजि उद्योगाबो गोबां मुलाम्फा गोनां जागोन नाथाय फरायसाफोरनि थाखाय माबा मोनसे हेंथा दं दायो बेनिफ्राय जाबाय मा चिरां जिल्लायाव थाद'नाय गैयै दैबाना भुटान हाजोनिफ्राय गोख्रैयै बोहैबोनाय दैया गोबां नखरखौ खहा खालामबावदों दा खालि जाहैबाय कुरुसिबाननि बान्दोनि गेटखौ खुलिनानै होनायाव जोबोद दै फैनानै चिरां जिल्लानि गोबां गामियाव दै लोमसावदों बङाइगावनि सा बाहागोआवबो गामिफ्राव दै लोमसावदों नाथाय बे थामिखांनायनि उनाव कुरुसिबाननि बान्दोनि दै खमायनायनि उनाव दा आरो गोदानै जोबोर अखा हानायनि थाखाय आइ दैमानि बिखाया जोबोर अरदों बांदों जायनि थाखाय आरोबाव गोदानै दैबानायाव गोदोनांगौ जानानै फैदों चिरांनि गोबां गामिया आइ दैमा सेरफाङाव मैखोमै बेनिफ्राय कर्नाटक माइसुराव सासे MBA फरायबाय थानाय फरायसुलिखौ दुथाङा जिनाहारि खालामना बुथारदों जिनाहारिल' खालामाखै आरो बुथारदोंबो बे कर्नाटकनि माइसुराव 22 बोसोर बैसोनि सासे MBA फरायबाय थानाय फरायसुलिखौ जिनाहारि खालामना बुथारदों साबा दुथांफोरा हारसिं नङा गेंरेप खालामदों आरो थांनाय मंगलबार खालि बै गिलुबालु जाथाया कर्नाटकनि माइसुर ओनसोलाव जादों जाथाय जानाय जायगाया आलानखालि पुलिस थानानि 300 किल'मिटार गोजानाव पुलिसनि बुंनाय बादिब्ला हिनजावसाया गावनि सासे हौवासा लोगोजों कर्नाटक माइसुर राजालामाजों
कलेजनिफ्राय न'आव हरनि 7 रिंगासो समाव थांगासिनो दंमोन। बे समावनो गासै 7 दुथांफोरा फैनानै बिसोरखौ बेंथेफैयो आरो हौवासाखौ बुसे बुना थैहाबहोयो। लोगोसे हिनजावसाखौ राजा लामानिफ्राय बबेबा स्रि जायगायाव लांखारनानै थाङो आरो जिनाहारि खालामना राजा लामायाव गारना थाङो। बेनि बागै कर्नाटक आलानहाली पुलिसा खौरां मोनना हिनजावसानि गोथै सहखौ बोखांनो आरो हौवासाखौ पुलिस स्टेशनाव लाना स्टेटमेन्ट लायो। बेनिफ्राय भारत सोरखारा रेल बिफाननि गोबां दोहोनखौ बन्दकआव दोननो थिरांथा। जों बेखौ खोनाबाय थादों, रेल स्टेशनफोरखौ माखासे मानिखौ लिजाव होगोन, बन्दकआव दोनगोन। जेरै गुवाहाटीनि लकप्रिय गपिनाथ बरदलै उरां गाथोनखौ लिजाव होबाय आदानिनो 99 बोसोरनि थाखाय। बेबादिनो बे माखासे स्टेशनफोरखौ सारा भारताव माहाजोनफोरनो फानगोन, बन्दकआव होगोन आरो माखासे रेलगारि 150निबो बांसिन रेलगारिखौ फानबाय। बे आरो दा बे खालामनाय लोगो लोगो जोङो बारा भारा होनानै रेलगारिखौ गाखोनांसिगोन आरो प्लेटफर्म टिकेटआबो जोबोद बांसिगोन। प्लेटफर्म टिकेटनि दामा बे जोंनि थाखाय मोजां रादाब नङा, गाज्रि रादाब। बेनिफ्राय दिनै सानसेयारि बड'लेण्ड इंखंनि सुजुथायाव दङ, गोजानाव थांनो नागिरनाय सुबुंफ्रा गोब्राब खामानि मावनो थियारि जानांगोन। गोजौआव दावखोनो नागिरनायफ्राबो, गोजानाव थांनो नागिरनायफ्राबो मा गोब्राब खामानि मावनांगोन। गोब्राब मावाब्ला सौसिनो हानाय नङा, उथ्रिसारनो हानाय नङा। बेनिफ्राय मोनसे दङ, गंसे टाटा DI ट्राक गारिनिफ्राय गोबां बिबांनि दंफां हमनो हादों। दंफां खावदों, सिखाव खावनाय दंफां बेखौ ट्राकआव हमनो मोनदों आरो टाटा DI ट्राक होनदों। बेनिफ्राय जाबाय गंसे मेगजिन राइफलनि साइलेन्सार आरो गोथां गुलिफोर, सिखा आरो रुवाफोरखौ बोखांनो हादों। बियो आसामाव सुरां सिखारिफोर आरो सुरां फालांगिरिफोरखौ सिग्रोमनाय खामानिया गोख्रैनिफ्राय गोख्रैसिन जालांगासिनो दं। बबेखानि रायजोआव सुरां सिखारिफोरा गले गले गान्दा गावथारनाय आरो रायजोनि खना खनला गले गले सुरां फालांगिफोर खाजाबाय थानाय जाथायखौ नोजोर होनानै रायजोआव सुरां सिखारिफोर आरो सुरां फालांगिरिफोरनि हेंथायै सिग्रोमनाया गोख्रैनिफ्राय गोख्रैसिन, बांसिननिफ्राय बांसिन जालांबाय थानायखौ नुनो मोनदों आरो दा बेहायनो नैबेखौ मैयानि हाबाफारियाव नैबेखौ मोनदों। गंसे मेगजिन राइफलनि साइलेन्सार आरो गोथां गुलिफोर, सिखा आरो रुवाबो मोनदों। बे दुथांफोरा, सुरां सिखारिफोरा बे खामानिखौ मावदों। गलाघाटआव गिख्रंथाव अर नांदों। गलाघाटआव मानिबा अर नांदों। आगोलावबोथ' बे माने अर नांखांबाय थाव माबानायफ्राव, नाथाय बियो एसे आलादा। मंगलबार खालि गलाघाटनि श्रीमन्त नोगोराव गिख्रंथाव अर नांदों। बे अर नांनायाव गासै गं 6 न'आ अरजों खामनानै सेवहांगार जालांदों। बे आरो बेनिफ्राय जाबाय मा काजिरङा माहारियारि हाग्रामायाव सुरां सिखारिफोरा गान्दा गावथारनो खाबु लादों बा खाबु नागिरगासिनो दङ। बेनिफ्राय जाबाय 15 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसाया सासे हाबा जाखांनाय सुबुंजों जिनाहारि खालामजादों। बेबो जोबोद गाज्रि खौरां। मानसिफोरनाव जेबो धोरोम गैला, बिबेक गैला, खालि गाज्रि खामानि मावनाय, खालि गाज्रि खामानि मावनाय, मा होनबावनो। बेनिफ्राय जादों मा बाक्सायाव सासे हमगार्डआ सुइसाइड खालामना थैदों। सासे हमगार्डआ गावनो सुइसाइड खालामनानै थैदों। मा होननो, माबाफोर जाल्ला जागोन, थाखा फैसानिबो जाल्ला जानो हागौ, मानिबा जाल्ला जानो हागौ,
बेनिफ्राय जाबाय मा अपारेशन खालामनायनि गेजेरजों 3.2 कौटिसो रांनि गांजा हमदों। एसे एनैल' नङा 3.2 कौटिसो रांनि गांजा हमनो हादों। बेनिफ्राय तिनसुकियायाव लामा जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। बेनिफ्राय जाबाय मा सासे आइजोनि गोथै सह बोखांदों नलबारिनि मुकालमुवा ओनसोलाव। बे जिनाहारि खालामनानै बुथारदोंबो जानो हागौ आरो। बेनिफ्राय रादाबा फैबाय अस्ट्रेलियानि पिएमआ इंलेन्डनि नायगिरिफोरखौ सोंखारिदों। दा इंलेन्डनि नायगिरिफोरा गावसिनियावथ' दामसै इउरपआव जोबोद आवसारि खालामो आरो फुटबल जरखायै फुटबलाव। दा अस्ट्रेलियानि जा गाहाय मन्त्रि बिथाङा बबेबा मोनसे जाथायनि थाखाय रादाबखौ फरायबा मोनगोन जे इंलेन्डनि खेला नायगिरिफोरखौ सोंखारिदों। बेनि उनाव जाबाय मोजां रादाब जोंनि थाखाय हलिचरन नार्जारिया 2022आव वर्ल्ड कापआव गेलेगोन। 2022 मायथाइनि वर्ल्ड कापआव हलिचरना गेलेनो मोनगोन। बे मोजां रादाब बयबो जोङो मोजां मोनदों खोनानानै। बेनिफ्राय जोबथारनायथिं जाबाय फावखुंग्रि सावथुन दिहुनगिरि रिया ब्रह्मनि समायना सावगारि। नोंथांमोना रादाब बिलाइ बेखौ मोनगोन। बेनिफ्राय अनुष्काया मोनसे सावथुन प्रडाक्शन स्टुडिअ आरो सावथुन मेकिंनि गुबुन फिल्ड्सआवबो थाबैनो गावनि कम्पानिखौ जौगाखांहोनो नाजादों। बेनिफ्राय दीपिका पादुकणआ गावनि आन्दोनि बाथ्राखौ अनसायगिरिफोरजों शेयार खालामदों। दिनैनि इंखंनिफ्राय जे रादाब फरायनाय बेखिनियानोसै। जोबथारनायाव आङो आंनि गोरबो सिंनिफ्राय नोंथांमोननो मोजां मोननाय हामलायनाय आरो सिबिनाय बावनानै दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।